खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 आगस्ट 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। लुबैनाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मोदोम सानाय सुनाय बांनो हागौ। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। अदेबानि नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगाया बांगोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। अब्लाबो गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। देहानि बबेबा बाहागोआव सानाय सुनाया बांगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन आरो बिसोरजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान खामानिखौ एबा गोदान प्रजेक्टखौ दिनै आखायाव मावनो लाथ'यैआनो गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा। सुथुरा बांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय। न'खराव गोजोनै थागोन। गावजों गाव गोरोबनो रोंगोन। बहाबा दावबायहैनोब्ला जाब्रबथायनि आसा दङ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। माबा मोनसे गोदान थांखि लानो रोंगोन। मोजां सानखांनो रोंगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। गोबां खामानि मावनो खाबु मोनगोन।
नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरजोंबा गोबां अनजागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सिगांनि सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोनगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गुबुनजों बाख्नायजागोन मोगथाङाव मिनिनाय फैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि लुबैनाया जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन आरो मुलाम्फाबो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो एबा जागायजेननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा गुबुननि सुबुरुन लानांगोन ससियेल मिडियायाव जेबो कमेन्ट दाहो नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन आरो गोरोन्थि सानजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय देबोरबो नांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गुबुनजों बाख्नायजागोन समाजाव गोबां मान मोनगोन बयनिबो गोसोखौ बोनो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।